थांनाय बिटिसि इलेक्शनाव माबादि जेनदोंमोन गोसोआव दंना प्रमद बर' आरो दिपेन बर'? शिवली महिलारि बिथाङा बिएलटिनि माबा दैदेनगिरिमोन ना बड'फाजों खामानि मावदोंमोन? XNDP इउनाइटेड फराम सेन्ट्रेल बडि बिटिसिनि बासिन्दा जानानै प्लास आउट अफ बिटिसिनि बिथांमोनाबो जमा जादों। UPPL दोलोनि सरकारखौ फेजेननायाव बिथां सारनिबो जोबोद माने गोहोम दं होननानै आं सानो। थांनाय बिटिसि इलेक्शनाव माबादि जेनदोंमोन गोसोआव दंना प्रमद बर' आरो दिपेन बर'? दाराव देख्रेब सारनि टीम आरो अमर सिंह सारनि टीमा बोराय पार्टिया UPPL पार्टिखौ माबादि फेजेनदोंमोन गोसोआव दंना? लोगोसे दिनैनि समाव XNDPफ्रा BPF पार्टिनि केन्डिडेटखौ देरहासार खालामनो थाखाय जान्जि खाफ्रादों। UPPL पार्टिनि केन्डिडेटआ सारेन्डार जानाया मोजांसै। सारेन्डार जानाया मोजांसै, खम बहराव जेनोबा जोबोद लासिंसिं जागोन। दाराव देख्रेब सारनि टीमा थांनाय बिटिसि इलेक्शनाव UPPL पार्टिखौ माबादि फेजेनदोंमोन गोसोआव दंना? आरो दिनैनि समाव XNDPफ्रा साफ्रोमबो सिनियर जुनियर UPPL पार्टिनि केन्डिडेटखौ फेजेननो थाखाय जान्जि खाफ्रादों। सारेन्डार जानाया मोजांसै UPPL पार्टिनि केन्डिडेटआ। नेपालाव सरकार सोलायदों, जेनजेदा बांलादेशआव सरकार सोलायदों। उदालगुरि विधानसभा समष्टिखौ जेनजेदा देरहाहोगोन आरो बिथांमोना जि डिसिसन लागोन बेनो फाइनाल डिसिसन जागोन। ट्रेक्टरनि सावगारियाव UPPL पार्टियाव भट होनानै दिपेन बर'खौ देरहाहोगोन होननानै बिथांमोना थांखि लादों। बिसोर मा कन्ट्रिबिउसन होदों बुंनायसाय? दिनै बिटिसि माने नांला होननानै बिसोरो आन्दलन खालामबाय बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै। भिडिअनि फुटिसाव खोनाखाबाय दिपेन बर' सारा नेपाल देशनि खोथा, बांलादेशनि खोथा रायखांबावबायसो। थांनाय बिटिसि इलेक्शनाव प्रमद बर' UPPL पार्टिया सोरनि थाखाय जेननो गोनां जाखो? दिपेन बर' सारनि स्टाइला गामिनि जाम्बा जाम्बिनि भटखौ UPPL पार्टिनो नाङा। दिपेन बर' सारनि स्टाइला थांनाय बिटिसि इलेक्शनाव लेखा गोरोंफोरनि भटखौ मोनोबानो UPPL पार्टिया गोहो खुंथायाव फैगोन, प्रमद बर'आ गोहो खुंथायाव फैफिनगोन। बेबायदि स्टाइलाव प्रमद बर'आ जेननो गोनां जादों। प्रमद बर'आ दिपेन बर' सारनि सायावनो गासैखौबो आसा खालामदोंमोन। दिपेन बर' सारनोनो दायथ' होदोंमोन जोंनि खोनानो मोननाय मथे। नाथाय दिपेन बर' सारा गामिनि जाम्बा जाम्बिनि भटखौ गोसो होआखै। लेखा गोरोंफोरनि भटखौ मोनोबानो प्रमद बर'आ गोहो खुंथायाव फैफिनगोन, UPPL पार्टिया गोहो खुंथायाव फैफिनगोन। बेबायदि डन्ट केयार दिपेन बर' सारा गेदेरमा रायजो राजाफोरजों बिटिसि इलेक्शनाव रावजोंबो गामिनि जाम्बा जाम्बिफोरजों मोजां रिलेसन लाखियाखैमोन। बिनि थाखायनो गामिनि रायजो राजाफ्रा, जाम्बा जाम्बि रायजो राजाफ्रा फिननाय होदों। लेखा गोरोंफोरनि माखासे डन्ट केयारखौ बिटिसि इलेक्शनाव फिननाय होदों। बे जाम्बा जाम्बिजों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय दावराव देख्रेब सार, अमर सिंह सार, दावराव देख्रेब सारमोननि टीमा रायजो राजाफोरजों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय BPF पार्टिखौ गोहो खुंथायाव लाबोफिननो गोनां जादों। थिग दिनैनि समाव आसाम एसेम्बलियाव खामानि मावनो थाखाय UPPL पार्टिनि केन्डिडेटखौ फेजेननो थाखाय BPF पार्टिनो बा BPF पार्टिखौ सापर्ट होनो थाखाय XNDPफ्रा सिनियर जुनियर जान्जि खाफ्रादों। साफा सानै UPPLआव XNDPफोर दं। बिथांमोना थाखा फैसानि लबि, बिथांमोना रायजो राजाफोरनि साननाय, रायजो राजाफोरनि जौगानाय, रायजो राजाफ्रा मा लुबैदों बेफोरनि जेबो साननाय हनाय गैया। जायफोर UPPL पार्टियाव साफा सानै XNDPफोर दं बिथांमोना गाव गावनि पकेटनि थाखाय गलाम जानानै दं। बिसोर मा कन्ट्रिबिउसन होदों बुंनायसाय? दिनै बिटिसि माने नांला होननानै बिसोरो आन्दलन खालामबाय बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै। बे बड'लेण्ड रायजोनि उनाव बिसोर मा लाबोखो दिनै? मालायखौ मावनो बे प्रमद बर'आ जोंनि बे एबसुनि आन्दलनाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आन्दलनाव बे दंमोन नामा? बबे मुभमेन्टनि आं माने बाथ्राखौ बुंदों बिसोरलाय? अनेक मानसियाथ' मुभमेन्ट लोगो मोनाखैना। बे दिपेन बर' मोना बबे मुभमेन्टखौ लोगो मोना बेलाय? बे दायल' होनायसो जादों। बे राजनिथि फोथाराव दाय होलायनाय, नेपटिजिम जादों होननानै बुंनाय शिवली महिलारिया हाग्राबो बिसि बेनो होनो नाङामोन। बे अफिजिमफ्रा बुंनो खाबु लानाय जादों। खिन्थु शिवली महिलारिया गावनो दक्षता गोनां, गावनो गोरोंखा। बे MA पास बियो इक'नमिक्सआव माने मोजां कुवालिटि गोनां, मोजाङै पास जानाय। गथिखे बेखौ हाग्रामा महिलारि बिसि हिसाबै माने बेजों टिकेट मोना होनना बुंनाय बेथ' खोथा नङा बियो। गावहानो गुनि गियानि, गावहानो माने माबा गुन दंखायो, गावहानो गोरोंबो। दा बे मानसिया ओंखारबोदोंब्ला जों बेखौ बरायनानै लानांगौ। आरो हिन्जाव माहारिनिफ्राय जे जोंनि गेजेराव बिदि गोरों मानसिया राजनिथियाव जे आखाइ होबाय, ओंखारबोबाय बिसोरो, दा बेखौ जों बरायनांगौ, जों बेखौ साबायखर बावनांगौ, मदद होनांगौ। दा शिवली महिलारियाथ' गोरों मानसि एखेबारे। दा बेखौ जों माने हाग्रामा बिसि होननानै जों बेखौ माने दाबायनानै हाग्रामा बिसिया मा इलेक्सन गेलेनो नामा? हाग्रामा बिसियाथ' बे कुवालिटि दंना, बे गावनि गुनखौ लानानै बे जेबो मावला नामा? माबा मोनसे मावब्लानो बे हाग्रामा बिसि बे न' सिङाव ओंखाम संबाय थानांगौ नामा? दा बेबायदिनो खुनु जौगाया। हाग्रामा बिसिया गावहानो कुवालिटि गोनांखा। हाग्रामानि नाम लानानै बे मोनाखै, गावनि कुवालिटिजों मोनदों। दा बरंस' बेखौ मानसिफ्रा हाग्रामानि बिसि होनना बुंनानै एसे माने मानसिफोरखौ माने एसे कनफिउस खालामनो नागिरनाय जादों।
खिन्थु बेहा गावनो गुन गोनांखा हाग्रामा महिलारिया बिनि फिसाय नङाब्लाबो ओमफ्राय शिउलि महिलारिया मोननांगौ बेहा दक्षता दं आरो बियो गाव गोसो जायोब्ला बे पार्टिबो खालामनो हायो बेहा इन्डिपेन्डेन्टबो जानो हायो बेहा जेखि मावा बेनो माने आयेनाबो बेखौ गेलेमोना होनना बुंनाय गैया संबिधानाव बयनोबो अधिकार होदों बयनोबो लिबार्टि होदों फान्डामेन्टेल राइट्स होदों दा गथे शिउलिया माने गेलेनायाव बे जे नेपटिजिम जाबाय होननानै बेखौ जे माने इलेक्सन गेलेनो मोना होनना बुंनाय बे जुक्ति गोनां नङा आरोखि दा आंथ' मोजां मोनदों बरायदों हिन्जावफोरनि गेजेराव गोरों मानसि ओंखारबोनायखाय आरो बे देरहासार जाथों जों लुबैदों आरो बयबो बे देरहासार जानायखौ लुबैदों आरो बिसेसकरि क'क्राझार बे समस्तियाव माने रायजो राजाफ्रानो शिउलि महिलारिखौ नांगौ होननानै दाबि खालामदों दा एसे गोनो गोथो जाबायदोंमोन आगोलाव जे माने बे आगोलनि केन्डिडेट आब' फुरमिलाया बे टिकेट बिबाय थानायाव रायजोफ्रा एसे बांसिन माने माबा जादों आरो एसे शिउलिनि प्रति शिउलिखौ बांसिन गोसोखांदों माने आब' फुरमिला माने बेहा गोबाव जाखाबाय बेयो माने बैसोआव जाबाय बेजों रेस्ट लानांसिगौ दा बेखौ रायजो राजाफ्रा बयबो लुबैदों दा खिन्थु बे टिकेट बिबाय थानायाव आं दारायगोन आं गेलेगोन होननायाव रायजो राजाफ्रा बांसिन उत्तेजना जादों आरोखि बे उत्तेजनाजोंनो माने होमब्ला जोङो शिउलिखौ बिदिनोसै बिदि मोनसे बयनावबो फैदों ओमफ्राय शिउलिखौ बयबो बिदों आरो शिउलिखौ बिनायजों लोगोसे दिनै शिउलिया गावबो ओंखारबाय आरो बेहा दक्षता गोनां मानसि दा मोनसे बेनो दिनै होनाय जाबाय जेब्ला जों बेखौ देरहानांगौ आरो शिउलिया सासे निउ फेसनि मानसि बे गोदान फेसनि मानसि आरो बेहा खुनु एन्टि इनकाम्बेन्सि गैया दा जोङो खावलायो दा बेजों जायफ्रा थाफायो बिसोरबो जाहाथे खोब भद्र जायो खोथा बाथ्रा बुंनायफ्रा बिदिनो थाफाग्राफ्रा जाहाथे गाज्रि भाषा बाहायलाया माने राजनिथि फोथाराव फैनानै बेजों थाफाग्राफ्रा राजनिथि फोथाराव जेरै बुंलाबायो जाहाथे बिदि बुङा बिनि इमेजखौ लाखिनांगौ बिनि क्लिन इमेज बिनि मोजां भाबमुर्ति बेखौ लाखिनांगौ आरो बिदिनो बेखौ देरहानांगौ आं बेखौ बयखौ रायजोआव खावलायहरो बे मुभमेन्टनि आं माने बाथ्राखौ बुंदों बिसोरलाय अनेक मानसियाथ' मुभमेन्ट लोगो मोनाखैना बे डिफेन्ड बर'मोना बबे मुभमेन्टखौ लोगो मोनाखैलाय माथो बे जिउ न'आनो जायाखैमोन दा सोर मुभमेन्टखौ लोगो मोनो बे मालायखौ मावनो बे प्रमद बर'आ जोंनि बे एबसुनि आन्दलनाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आन्दलनाव बे दंमोन नामा बेथ' गैयामोन ना रमान स्क्रिप्ट आन्दलसो दंमोन नामा गैयामोन अब्ला बबे मुभमेन्टखौ डिफारेन्स लाबोनानै शिउलि महिलारिया मुभमेन्टआव गैयामोन होनना बुंफालाय दा प्रत्येक मानसियानो जे आन्दलनजों फैनांगौ बेबो खोथा नङा गावबा फरायनाय गावबा गोरों बेबोथ' मोनसे माने जुजिनाय बेबो दा दिनै गाव माने गुबुन एनजिअ थानानै खामानि मावदों शिउलि महिलारिया बेबोथ' गिदिर कन्ट्रिबिउसन ना बे दस्रा एनजिअ थानानै मावदों बेबोथ' कन्ट्रिबिउसन ना दा दिनै प्रमद बर'मोना डिफेन्ड बर'मोना बा बिसोरनि ग्रुपआ शिउलिया जेबो कन्ट्रिबिउसन गैया होनना बुंनो हादों खिन्थु बिसोर मा कन्ट्रिबिउसन होदों बुंनायसाय दिनै बिटिसि माने नांला होननानै बिसोरो आन्दलन खालामबाय बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै बे बड'लेण्ड रायजो होननाव बिसोर मा लाबोखो दिनै रायजो राजानि थैनि सहि होलायना लांबाय बिसोरो आलादा रायजो नांगौ होननानै दिनै मा लाबोखो बड'लेण्ड रायजो लांबाय अब्ला बे बिसोर बिनि कन्ट्रिबिउसन नामा बिसोरनि दिनै बिटिसिनि थाखानाय जानाय बाउण्डारि बेखौ सिफायनानै माने सुक्ति खालामबाय बिसोरो बेखौ सिफायनो नागिरबाय दा अब्ला बेनि बिसोरनि कन्ट्रिबिउसन नामा दा गथे बे कन्ट्रिबिउसन बाथ्रा बुंनानै गावसोरल' बेखौ कन्ट्रिबिउसन गोनां होनना बुंना लानानै सासे दक्षता गोनां सासे गोरों मानसिखौ सासे जाखांफुनाय लाइमोन हिनजाव दा बेखौ जोङो माने दाबायनो नागिरनाय बे थिग गैया बे जुक्ति गोनां नङा बेबायदि जुक्तिजों बिसोर माने भट नाय नङा बे सिगांथारावनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि जानानै आं गोसो गोथारै अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोनाय थाबाय थारैनो दिनै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि मोनसे एक्जिकिउटिभ मिटिं लानाय जादों आरो बे एक्जिकिउटिभ मिटिङाव जों गोबां सावरायलायनायनि गेजेरजों दिनै फैबाय थानाय जि एमएलए इलेक्सन बेखौ लानानै सावरायदों आरो सावरायनानै जों मोनसे थांखि लाबाय बयजों जयै लोगोसे जे फैबाय थानाय इलेक्सनाव एनडिएखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ डाइरेक्टलि बा अपेनलि सापर्ट होगोन होननानै दिनै जों थांखि लादों दा दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनो जों मिन्थिहरनाय जायो आरो जों खावलायो जे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि जानानै जे जोंनि बेसेबांनाखि भिक्टिमाइज फेमिलिफोर दं बेजों लोगोसे मार्टियास न'खरनि आरो जोंनि लोगोफोर बेजों लोगोसे जोंनि दुखु सुखु अरायसम थानानै फैनाय जोंखौ जाहोबोनाय लोंहोबोनाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ जों खावलायहरो जे जों जि थांखि लाबाय जे एनडिए पार्टिखौ जों दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनिफ्राय सापर्ट होनो बेयाव जेन बयबो सापर्ट होलायो जों बेखौ खावलायहरो जों दिनै बेयाव आनकन्डिसनेलि जोङो बिपिएफ बा एनडिएखौ जों सापर्ट होनाय जादों बेयाव जोंहा जोंनि जि केसेसफोर एनडिएफबिनि बेखौ लानानै जों मानगोनां हाग्रामा सारजों जों सावरायनाय जादों बेजों लोगोसे रिहेबिलिटेसन दिनैसिम एकर्डआव जि लिरनाय दङमोन एमअएसआव बेखौ जों मोनफुंजोबैलाय बेनि सायावबो जों मानगोनां हाग्रामा महिलारि सारजों जों सावरायनाय जादों
आरो बेनि अनगायैबो जे एक्स ग्रेसिया जोंहा दिनै गोबांथार दं दिनैसिमबो मोननो गोनां, जेराव जोंहा एकर्डआवनो लिरखानाय दङ MOSआव, बेखौबो दिनैसिम जों मोनफुंजोबनो हायाखै। बिनि सायावबो जों मानगोनां हाग्रामा सारजों जों सावरायनाय जादों। आरो बिनि अनगायैबो दिनै गोबाव सम दावहा नांनायनि गेजेराव रोजा रोजा सुबुंफ्रा दिनै मुंख्लं जालांदों। बिथांमोननि मुङाव बा बिथांमोनखौ मान होनो बा सिबिनो थाखाय दिनैसिम जोंहा मोनसेबो सेमेट्रि बेबायदि गैया। बेखौबो मावफुंनानै होनांगौ होननानै जों मानगोनां हाग्रामा सारजों सावरायदों आरो गासैबो बाथ्राफोरखौ मानगोनां हाग्रामा सारा जागोन होननायाव जों दिनै गोसो गोथारै दिनै NDA बा BPF सरकारखौ डाइरेक्ट जों सापर्ट खालामनो होननानै दिनै जों थांखि लादों आरो बे नोंथांमोननि गेजेरजों दिनै जों फोसावदों। बारग' NDPनि गाहाय रन्जन दैमारिनि केस दासिम सोलिगासिनो दङ। बिनि सायाव BTSनि गाहाय सेक्रेटारि हाग्रामा महिलारिजों नोंथांमोना मा सावरायनाय जादों? नंगौ, दिनै मानगोनां गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सारा गोबाव बोसोर जोबथेसालियाव दिनैसिमबो दङ। बेजों लोगोसे रन्जन दैमारि सारल' नङा, गोबां दङ। CBIआव दासिमबो 6 जन दङ आरो गुबुन गुबुन NIAआवबो दिनै जास्ट बेलावसो दंफैयो। आरो बिनि अनगायैबो जेलाव थानायनि अनगायैबो बाहेरायाव बेसेबांनाखि दङ, फ्राय NDPनि 50% सोद्रोमाफ्रानो दिनैसिमबो केसआव भुगिनांनानै दङ। दा बेनि सायाव जोङो मानगोनां हाग्रामा सारजों जों सावरायदों आरो बिथाङा गावगा आं बेखौ मावफुंगोन, आं हाजासे हेफाजाब होगोन, बे खोथाखौ मानगोनां सारा जोंनि सिगाङाव फोरमायदों। नोंथांमोना जिहेतु बुंदों NDA बा BPFखौ सापर्ट होगोन होननानै, नोंथांमोना फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव माबायदि खामानि मावलांगोन? जों दहाय बुंनाय बायदि जों डाइरेक्टलि सापर्ट होनाय हिसाबै जुदि थोनोब्ला आरो जोंखौ हांख्रायोबा मावनांगौ होननानै बुङोब्ला जों डाइरेक्ट जों मावनानै हाबगोन, जों ओंखारगोन आरो जोंबो डिसिसनबो लानाय जादों। बेयाव थोननाय बा लिंनायजों खोथा गैया। एज ए एक्स NDP इउनाइटेड फराम हिसाबै जों गोख्रोङै मैखोमै जों बाहागो लागोन आरो NDAखौ जों थारैनो जों देरहाहोहरगोन, बे थांखिखौ जों लानाय जादों। गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेजों लोगोसे जोंनि BPF दलनि जानानै बयनोबो आंनि अननाय आरो हामलायनायखौ आं जासिहरनाय थाबाय। नैथियावहाय दिनै नैबे चेनेलनि जुगेदि दिनै जि एक्स NDP इउनाइटेड फराम सेन्ट्रेल बडि बिथांमोना BTCनि बासिन्दा जानानै प्लास आउट अफ BTCनि बिथांमोनाबो जमा जादों। बिथांमोननि जि जोंनि BPF दोलोखौ सापर्ट खालामनाय बा हेफाजाब होनो नागिरनाय, बिथांमोनखौ जोङो गोसो गोथारै बरायनानै लादों। आरो बेजों लोगोसे दानि जि 9 थारिखआव जानो गोनां बिधानसभा MLA इलेक्सनावहाय बिथांमोना अल BTC आउट अफ BTC बिथांमोना गासैयावबो जोंनि BPF दलखौ NDA सरकारजों बा BPF सरकारजों थानानैहाय बिथांमोना सापर्ट खालामनो होननानै हाग्रामा महिलारि सारजों रायलायनानै दिनै फाइनाल खालामबाय। बेनिखायनो बिथांमोनखौ जों रोजा रोजा साबायखर होदों। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना जेब्लानाखि NDPआव थाजेननानै गोबां रायजो राजानि बिदिनो समस्याफोरखौ लानानै जाथिनि हारिनि बिथांमोना दिनै गोबां खस्थ' खालामबोबाय। सोरबाया थैनानै थांबाय, सोरबाया गोथाङै दं, सोरबाया जेलाव दं, रन्जन दैमारि सारमोन जेलाव दं आरो गोबां मानसिफ्रा थैनानै थांबाय। नाथाय बिथांमोननि थाखाय मोनसे दिनै सुबिदा बिथांमोना खालामना होनो हायाखै। थांनाय 2020 मायथाइनि जि UPPL सरकार, बे सरकाराव बिथांमोना गोबां जोङो निउसनि जुगेदि मिडियानि जुगेदि जों बिथांमोनखौ जोङो गोबां माखासे सुबिदाखौ लानानै बिथांमोना खावलायदोंमोन। नाथाय बिथांमोना जेबो राहा लामा होनो हायैनि बिथांमोना दिनै गोसोआव दुखु मोननानै एक्स NDP इउनाइटेड फरामखौ 2022 मायथाइयाव बिथांमोना बे माबाखौ बिथांमोना दादोंमोन। नाथाय बिथांमोननि जि सुबिदा बेखौ नायैलाय बिथांमोना जाथिनि हारिनि मावबोनाय हिसाबै गावबा गावनि सात्रखौ सानाबालानो जाथिखौ हारिखौ अननायनि थाखाय गोबां बिदिनो बर' बिर जोहोलावफ्रा दिनै दासिमबो NIA केस नांनानै बिथांमोना जेलाव दङ। बिथांमोनखौ माबोरै रैखाथि खालामनो हागोन आरो बिथांमोन जाय मानसिफ्रा दिनै जाथिनि थाखाय हारिनि थाखाय थैनानै थांबाय, बिथांमोनखौ माबोरै न'खराव आरो थैनानै थांनायफोरनो माबोरै सुबिदा होगोन, बिथांमोनहा बिनि थाखाय गोबां साननाय दङ। दिनै मोनसे खोथाखौ जोङो साननो हायो, थांनानै थानायनि थाखाय गावबा गाव माबा मोनसे राहा लामा खालामनो थाखाय बयहाबो गोसो दङ। नाथाय बिथांमोननि जि साननाय सात्र, बे बिथांमोननि साननाय सात्रखौ जों हमदांनो हायो। बिथांमोना दासिमबो जाथिनि आरो हारिनि थाखाय बिथांमोना अननाय दङ। गथिखे बिनिखायनो बिथांमोननि जि साननाय आरो जि मावनो लानाय आरो जेलाव थानाय बिथांमोनखौ रैखाथि होनो थाखाय आरो बिथांमोननि जेसेबां मानि थांखि, बिथांमोनखौ थांखियाव जोंबो मदद होगोन। आरो चिफ सारजों जितु चिफ सारा जि खोथा होबाय आरो बिथांमोना जि
मावनो लानाय बे खामानिखौ मावनो लानायखौ बिथांमोना आर'जलाइ गथायबाय बिथांमोननि आर'जलाइ गथायनायखौ शिबसारा नाजावबाय आरो बिथांमोननि जि समायसा बे समायसाखौ बिथांमोननो मावना होगोन जोंनि BPF दल आरो NDA सरकार हिसाबै बिथांमोननि माखासे समस्याफोरखौ मावगोन होननानै जों आसा खालामदों आरो जोंबो गोजौनि लिडारफोरखौ जोंबो नारसिनगोन आरो जों हेफाजाब होलांगोन आरो बेजों लोगोसे आङो बिथांमोननि जानानै आङो बेखौनो खावलायनो लुबैदों रायजो राजानि सायावहाय गोबां जोंनि बर' बिमाफोर आरो बिफाफोर दङ आरो रायजो राजाफोर दङ गोबां सोरनिबा माखासे बुंनाय बाथ्रायाव बा सोरनिबा राजनितिक लिडारफोरनि गेजेरावहाय गोबां माखासे बुङो बा खावलायनायाव बा माखासे मिसलिया खोथा बुंनायावहाय बिथांमोन रायजो राजाफ्रा गोबां उगुल थुगुल जायो नाथाय आङो बेखौनो खावलायदों दिनै जाय बिथांमोना जाथिनि थाखाय हारिनि थाखाय नांबोदों बिथांमोनखौ नोंसोर हेफाजाब होआब्ला आरो नोंसोरो जुदि अननाय होआब्ला बिथांमोननि जि सिमां बे सिमाङा सिमाङैनो थांगोन होननानै आं मिजिंथिदों दा बेनिखायनो आं गोबां रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायदों बिथांमोननि जि मावनो लानाय थांखि बे मावनो लानाय थांखियाव बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौआ जों रायजो राजानि दायथ' मानो होननानै बुङोब्ला सासे लिडारखौ बा सासे लिडारखौ गोजौआव दैखोनाय आरो बोख्लायनाया जों रायजो राजानि दायथ' दा बेनिखायनो जि एक्स NDP बिथांमोना नैबे 9 थारिख जि जानो गोनां बिधान सभा इलेक्सन बे इलेक्सनावहाय बिथांमोना जगदान होसिगोन आरो गाबोन समफोरनिफ्रायनो बिथांमोना फिल्डआव गिदिंनानै फुल सापर्ट बिथांमोना होगोन आरो बे बिथांमोननि सापर्ट होनायजोंल' नङा जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायाबो बिथांमोननि मेगननि मोदैखौ फुगारनानै होनांगोन आरो बिथांमोननि जि मावनो लानाय थांखि बे मावनो लानाय थांखियावहाय जोंनि रायजो राजाफ्रा हेफाजाब आरो मदद होनांगोन बेखौ खावलायदों आरो गासैखौबो बे चेनेलनि नायगिरि रायजो राजा आरो आइ आफा बिदा फंबाय लाइमोनफोर पेरेन्टसफोर गासैखौबो BPF दल आरो NDA सरकारनि जानानै हाग्रामा महिलारि सारनि जानानै सेन्ट्रेल लेभेलनि जानानै आं बेखौ खावलायनानै आंनि बे बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों आसलते बिटिआर सान्थि सुक्ति होननाय जिनिसानो ब्लाफ सान्थिखौथ' मा बुंनो सान्थिया सोर जादों सान्थिया प्रमद बर' जादों उरखाव गोरा जादों आरो बेनिफ्राय माखासे बिसोरनि सेला फेलाफ्रा सान्थि जादों बिदियाबो जुदि MLA जानांगौब्ला अब्ला बिनि नागरिकफ्रा मा स्टाइलनि नागरिक जागोन दा गाइस बे समाव आङो अमर सिंह ब्रह्म सार बिथांजों दंफैयो दा बिथांखौथ' बयबो मिथिखायो दा बिथाङा जाथिनि मावनायाव बिथाङा माने इयाङानो दं आरो माने इयुथ्सआवनो लाजायो आरो खिन्थु बिथाङा माने दा एसे सिनियराव थांबाय आरो दा बिथाङा थांनाय 5 बोसोराव प्रमद बन्दु बिथां आरो दिपेन बर' बिथांमोन सोरबा इउजि ब्रह्म बिथांमोन सोरबा रन्जित ब्रह्म बिथांमोनखौ माने ओरैबायदि रायबाय माने बिथाङा रायनानै माने दायना रायनाय बायदि माने रायख्रेबजोबनानै बिथांमोननि जेनाखि UPPL दोलोनि सरकारखौ फेजेननायाव बिथां सारनिबो जोबोद माने गोहोम दं होननानै आं सानो आरो खिन्थु रायजो राजा बिथांमोना मा सानो माने गाव गावनि साननायाव थाहैबाय आरो ना मा बुङो सार दा बेजों लोगोसे आङो सारनाव फंनैसो बाथ्रा सोंनो लुबैदों दा थांनाय 5 बोसोराव प्रमद बन्दु बिथाङा परिबर्तन सरकार लाबोदोंमोन बिथाङा बिटिआर सान्थि सुक्ति लाबोदों बिराद गोजौ गिदिर बिटिआर सान्थि सुक्ति लाबोबाय बिथाङा दा बै बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों दिनै जोंनि BTCनि रायजो राजाफ्रा बेसेबां माने उन्नति जाखो आरो रायजो राजाफ्रा मा सुबिदा मोनखो सारा बिनि सोमोन्दै फंनैसो बुंनो हागोन नामा आसलते बिटिआर सान्थि सुक्ति होननाय जिनिसानो ब्लाफ बिराद थगायनाय मानो थगायनाय होनना बुङोब्ला ओरैनो खुगाजों बुंनायाव बिराद गिदिर बिराद मोजां होननानै बिथांमोनहा गावसोरसो बुंदों खिन्थु जेब्ला नोङो एग्रिमेन्टनि दफाफोरखौ सिङाव मोजाङै स्टाडि खालामनानै नायगोन दा बेखौ नायोब्ला बिटिआर पिस एग्रिमेन्ट सान्थि सुक्ति होननाय जिनिसा खुनु सान्थि बा माबा मोनसे एग्रिमेन्ट बर'फोरनि थाखाय जे खामानियाव होनाय एग्रिमेन्ट बेखौ आङो नुवाखै जायनि फलाव बे एग्रिमेन्टखौ नि सायाव आङो गोबां माने मन्तब्य होबोबाय अपिनियन होबोबाय इभेन बिटिआर एग्रिमेन्टखौ आं मोनब्ला लोगो मोनब्ला सावो आं होननाय बाथ्राखौबो आं बुंबाय गंगा दैयाव फोजाव हरनांगौ होननानैबो आं बुंबाय बिथांमोनहा बिटिआर सुक्ति एग्रिमेन्टनि दारै बर' रायजो राजानो बा BTC ओनसोलाव मा होनो हाखो बरन्स बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव बै समाव हाग्रामा महिलारिनि BTC खुंथायाव जेरैबायदि रायजो राजाया लामा सामा बान्दो खालभार आरो गुबुन गुबुन स्किम जेरै मोननो हादोंमोन बयबो लकेलनि मानसियानो मावनो हादोंमोन बेफोर गासिबो गोमाजोबदों प्रमद बर' बिथाङा बे 5 बोसोर जेनाखि बिटिआर सरकार दादों बेवहाय बिथाङा गासिबो सेन्ट्रेल आरो स्टेटनिफ्राय फैनाय फान्डफोरखौ गुवाहाटीयाव जिरायनानै गुवाहाटीनि लिलि हटेलाव जिरायना बहा जिरायो बिथांमोनहा गुबुन गुबुन हारिनि गिदिर गिदिर कन्ट्राक्टफोरजों जिरायनानै गिदिर गिदिर स्किम लायो आरो गुबुन गुबुन आउटसाइड आसाम आउटसाइड BTCनि कन्ट्राक्टरफोरनो खामानि होयै बिसोरनिफ्राय मथा कमिसन लानानै खामानिफोरखौ होनायखौसो जों नुदों जायनिफोराव BTC ओनसोलनि फिसा गिदिर
गासिबो कन्ट्राक्टर श्रेणीनि मानसिफ्रा माइरं गोमानो खामानि गैयै जानानै माइरं गोमाजोबदोंमोन, रानस्रावजोबदों। आरो लकेल कन्ट्राक्टरफ्रा खामानि मोनैनि जाउनावहाय बिटिसिनि थाखाया बाहेरायाव थांजोबदों आरो इक'नमिकेलि माने बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बहुद माने गाज्रि अबस्थायाव फैनो गोनां जादों। आरो बुंनो थाङोब्ला माने जाखिनि डेभेलप जादों गासिबो मानाव गिदिर महिलारि सार बिथां लाबोनाय बिटिसि सान्थि सुक्तिनि गेजेरजोंनो जादों नङा होमबा सार? जादों। दा बेजों लोगोसे गोबां इउपिपिएलनि नेता बिथांमोना बुंदों आरो माने बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजोंसो माने समग्र जोंनि बिटिसिआ सान्थि जादों, खिन्थु बिटिसि सान्थि सुक्तिनि दारै खुनु माने रायजो राजाफ्रा सान्थि जायाखै होननानै बुंदों। दा बिनि फारसे मा बुंगोन? सान्थिखौथ' मा बुंनो, सान्थिया सोर जादों? सान्थिया प्रमद बर' जादों, उरखाव गोरा जादों, आरो बेनिफ्राय माखासे बिसोरनि सेला फेलाफ्रा सान्थि जादों। नाथाय बे बिटिआर सुक्तिनि सागोन होग्रा माखासे ग्रुप जे दंमोन, जेरै एनडिएफबि माने मोनसे केस दा जोबखो। एनडिएफबिनि साबसे मानसिनो माने रिहाबिलिटेसन होखो, थांनानै थानायनि मा राहा खालामना होखो, बिथांमोननि केसा बहा जोबखो? जेबोथ' जोबाखै, साख्रि होनो हायाखै, केस जोबाखै, फाइनान्सियेल जेनाखि एक्स ग्रेसिया होनांगौमोन बेखौबो होजोबनो हायाखै बिथांमोनहा। अब्ला माबोरैहाय दिनै एक्स एनडिएफबिफ्रा गोबाङानो दा जेलाव दं, माखासे फासिनि अर्डार जाहां जानानै दं, रन्जन दैमारि जेलाव दं सहि होनानै। होमब्ला बे बोरै सान्थि जानो हायो? माखासे पार्टिकुलार मानसिया सान्थि जानानै बांसिनानो असान्थि जुदि जायोबा बेखौ जों बोरै सान्थि सुक्ति होननो? दा बेबायदिनो बिथांमोनहा गावसोरनि बे एग्रिमेन्टखौ बिराद गिदिर जादों, सान्थि लाबोदों होनदों, नाथाय बिथांमोनहा प्रेक्टिकेलाव बेबायदि जेबो खालामनो हायाखै। आसलते एडमिनिस्ट्रेसनखौनो माने जेबो जे एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमखौ रोङा बा एडमिनिस्ट्रेसननि नालाखौ लामाखौनो संनो रोङा, आन्दायनानै हारायनानै बिथांमोनहा मा मावगोन मा मावा जादों। जायनि फलाव प्रमद बर'आ मोनसे सिस्टेम खालामनानै चिफ मिनिस्टारजों रायज्लायनानै बिटिसि ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसन 6 सिडुलनि गासिबो पावार एन्ड फांसनखौ जे जायगायाव आसाम गभर्नमेन्टनो हरफिनजोबदों, डिसिफोरनो हरफिनजोबदों। दिनै बेफोर बाथ्राखौ जेला थांनाय बिटिसि इलेक्सनाव प्रमद बर'आ जेननानै गभर्नमेन्ट बायो, हाग्रामाया गभर्नमेन्ट दायो, अब्ला चिफ मिनिस्टार निजेनो डिक्लेयार होबाय जे 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिफोरनो हरदोंमोन, दिनैनिफ्राय डिसिफ्रा बे खामानिखौ मावला, आङो बिटिसिआव हरफिनबाय। थिग बेबादिनो सेंसन होनायनि गोहोफोरखौ माने डिसिफोरनो हरदोंमोन, बेखौ माने दा मावला। बेफोरबायदि गोबां बाथ्राफोरखौ हिमन्त बिश्व शर्मानो क्लियारेसन होबाय। होमबा बिथांमोनहा ओरैबायदि मिसा खोथा बुंनानै रायजो राजाखौ थगायनानै बिथांमोननि थगायनायखौ देख माने रायजो राजाया बुजिजोबनानैथ' थांनाय इलेक्सनाव बिसोरो फ्लप जादों, जोबोद जोबस्रांदों, जेननो गोनां जादों। आरो दिनैहाय दाखालि हिमन्त बिश्व शर्मानि अननायाव रायजो सभानि एमपि जाबाय, बिनि उनावहाय दा एसे माने अक्सिजेन मोननानै थिफुर लानाय बायदि जाफिनदों आरो हां मोनदों आरो थिफुर गाबदों आरो दा। खिन्थु नोंहा अरिजिनालि जुदि माने पाब्लिकनि सायाव इमेज बा इमप्रेसना जुदि फाउन्डेसन गैयाबा, रायजो राजाखौ नों जुदि बिखा बिख्लो मोजाङै माबानो हायाब्ला, नों अलरेडि थगायसुला होननानै दाखालि नोङो एस्टाब्लिश जाखाबाय। दा बे एस्टाब्लिश जानायखौ बे खम समयनि बिथोराव नोङो मेकआप खालामनानै रायजोनि गोसोखौ जे जय खालामनो हागोन नों बेखौ बुंनो हाया। फारसेथिं हाग्रामा महिलारिया बे जेनाखि इलेक्सन मेनिफेस्ट'आव जे गेरेन्टि होदोंमोन, जे रायजोनो मावनो खोथा होदोंमोन, दिनै बेखौ बिथाङा खम समयनि बिथोराव 100% नङाबाबो प्राय 70-80%खौ दिनै मावफुंनो हाबाय। दा बे हिसाबै बिथाङासो बुंनानै लानो हायो जे जोङो जेरै खोथा होदोंमोन, गेरेन्टि होदोंमोन, बेखौ जोङो मावफुंबाय। दा बिथांनि सायावसो रायजोआ माने आस्था बा फोथायनायखौ लानो हायो। प्रमद बर'आथ' फारसेनिफ्राय माने गासिखौबो थगायजोबदों। सुइजारलेण्ड क'क्राझारखौ बानायनो होनदों, सुइजारलेण्ड जादों नामा? रावबो आइमावफ्रा बन फाननानै जानांला होनदों, बन फाननानै जानाङै दा अबस्था जादों नामा? न'खर साख्रि होनो होनदोंमोन, साबसिननो साख्रि होखो। जा थांनाय बाराव साख्रि एसे होदों, बिथांमोनहा फैसा गरसेबो जायालासिनो होनो होनदोंमोन। खिन्थु लाख, 8 लाख, 10 लाख, 20 लाख पर्यन्त थाखा लानानै बिथांमोनहा फरेस्टार ग्रेड 1 फरेस्टार बे साख्रिखौ होदों। रनजित बसुमतारी बिथाङा गावनि न'खरनि मानसिनो साख्रि होदों, बिथांमोनहा रायजो राजानो होआखै। एनडिएफबिनि लिस्ट सोनांगौआव गावनि न'खरनि मानसिखौ सोनानै होदों, दिनै प्रुफ जाजोब्बाय। आरो बे फरेस्ट गार्ड मोननो थाखाय 8 लाख 10 लाख थाखा होनाय दिनै ससियेल मिडियायाव ओंखारजोब्बाय। बेनिफ्राय बिथाङा मा मोजां मावदों होननानै माखौ बुंनानै लानो
हायो मारै बुंनो लुबैयो बिथाङा दा थगायसुला नालाय मायाना जेब्लाबो बिथांमोनाव लाजिनायबो गैया गिनायबो गैया थगायसुलाफोरनि आखलानो बिदिनो जाखायो। आरो सारनाव मोनसे कुइसन खालामबावगोन दा बेनो जाहैबाय इउपिपिएल दोलोनि MCLA राकेश ब्रह्म बिथां दा बिथाङा ओरैबायदि मोनसे प्रग्राम लादों आरो सल' BTC फालथाय सासा सासि बारि जाय माने बे प्रग्रामनि गेजेरजों BPF दोलोआ माबा खहा जानो हागौ नामा? जेबो खहा जानाय नङा राकेश ब्रह्मखौ सासे एबनर्माल बेक्ति बे मावनो हायै जेबो गैया बुंनो हायै जेबो गैया सागले नाखायखि पागले नाखयखि बे बाथ्राया बिथांनाव खाथियो दिनैबो बिथाङा लाजिया फांजिया मा एक्टिं देखायदों सासे लिडारनि आदर्श नीति बिथांनि खोथा बाथ्रा बुंनायफ्रा बेबायदि जायो नामा राकेशआ मा स्टाइलनि मा धरननि मानसि माने सेकेन्ड सुकुरालि होननानै बुंजायो दा बेफोरबायदि मानसिखौ माने जुदि सिनायाब्ला बे सिनायै रायजो राजाखौबो माने जोङो बुंनांगोन बिसोरबो राकेश बादियानो थांनाय बाराव BTCआव आं खोनादों बिथाङा माने देरहानायनि आन्दोआव गोबां कौटि रां बाहायदों बेनि थाखायनो बिथाङा दानि जुगनि मानसिफ्राबो बेनो जे थाखाखौनो जेब्लाबो देरसिन सानो थाखा मोनब्ला भट होयो थाखा मोनाब्ला भट होआ बेबायदि दा MCLAनि फिल्डआ जोबोद फिसा बिथांनि 10-15 कौटि थाखाया दाखालि रानसारनानै बिथांखौ देरहाहोदों खिन्थु एबार MLA समष्टिया बाक्सा MLA समष्टिया बिराद एरिया दा बे बिराद एरियानो बिथाङा कय हाजार कौटि रानगोन अबयसे 1000-500 कौटि राननो हायोबा मोननो हागौ खिन्थु आंहा फोथायनाय दं खारन बेवहाय गोबां एरिया दङ पपुलेसन दङ बिथांमोननि भटखौ बियो बोजबनो हाया बे जे जेनगोन सियर ओरैनोबाथ' बिनि खोथा बाथ्रा बुंनाय दा ससियेल मिडियायाव बुंनाय एक्टिंफोरखौ नायोब्ला माने एबनर्माल मिनिथाव लाजिथाव मुगैथाव स्टाइलाव दं बिदियाबो जुदि MLA जानांगौब्ला अब्ला बिनि नागरिकफ्रा मा स्टाइलनि नागरिक जागोन जानो बिसार होननाय जिनिसानो गैया साननो गोनां साननो गोनां दा गाइस बे समाव अमर सिंह ब्रह्म सार बिथांखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो बिथांनिफ्राय माखासे गोनां गोनां बाथ्राफोरखौ मिथिनानै लानो हाबाय दा बिथांखौ दिनैनि दिनाव उन्दैनिफ्राय लानानै बोराय बैसोसिम रावबो सिनायि गैया बिथाङा जाहैबाय हारिनि सेन्टिमेन्टआव खामानि मावग्रा सासे गोख्रों दैदेनगिरि दा बिथाङा सिनियर सिटिजेनाव गोग्लैमालाय मा जानो बिथाङा जाथिनि सार्थआव जाथिनि मावनायाव आं दहायनो होनखादों बिथांनि जेनाखि बैसो बे दासिमबो इयाङानो दं रायजो राजा नोंथांमोन दा दिनै बेखिनिखौनो बुंबाय थेंक इउ लोगोफोर